उदालगुरिनि गंसे फरायसालिनि फरायसाफोरनि खहाखौ सुफुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया। एसे अखानि समावनो उदालगुरि जिल्लानि गंसे फरायसालिनि गोबां फरायसाफोरनि साइकेला खहा जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 15 जुनाव हरनि अखा हानायजों उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दनि थांनाय लामा सेर सफनगाव हाथाइनि साखाथियाव थानाय राजीव गान्धी गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोनायाव फांसे गिदिर दंफाङा गुनानै फरायसाफोरनि साइकेलखौ खहा खालामलाङो। मख'जाथावदि बे जाथायखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायनि उनावनो हाग्रा बिफाननि बिथोन बायदियै फरायसाफोरनि फाहामजाथाव साइकेलफोरखौ फाहामनानै होयो। नाथाय गोबांसिन खहा जानायखौ फरायसालिनि खावलायनाय बादियै खहा जानाय फरायसाफोरनो दिनै गोदान साइकेलखौ राननानै होदों। सफनगाव प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बसुमतारिनि आखाइजों गोदान साइकेलखौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरनो गथायनानै होनाय जायो। थारैनो बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिनि बेफोरबायदि बाख्नायजाथाव बिबानखौ मावफुंनायनि थाखाय फरायसालि सामलाय आफादजों लोगोसे फरायसाफोरा जोबोरैनो गोजोननाय फोरमायना लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिखौ साबायखर बावदों। जोंनियाबो बायनायमोन, दायो मोननायनि थाखाय एमएलए सारनिसिम बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। नोंनिजों लोगोसे गंबेसे साइकेल लाबोयो? गंनै बायबावनायमोन, आंनिजों गंथाम। गासैखौबो होजोब्बाय? औ। सोर हरदों होननानै मिथिगौ? गबिन्द सार हरदों होननानै मिथिनो मोनदों। मा बुंनो सानो? साइकेल हरनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय, थांलाय फैलायनि थाखाय मोजां जासिगोन बेखौनो। आं गिबियावनो बड'लेण्ड निउस चेनेलखौ आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर होयो। खोब मोजां मोनदों। दाखालि थांनाय मास 15 थारिखआव बेबादि गोबांथार बारअखा फैनानै जिथु साइकेल दोनग्रा, बे साइकेल दोनग्रा थोङैहाय मोनसे दंफां दंमोन जोंहा। बे दंफाङा जि साइकेल दोनदों बे थोंजोंनो माने बायसिननानै माखासे साइकेलफ्रा जोंहा स्टुडेन्टआ बायदों। आरो बे लेखायैनो जोंनि जिथु राजीव गान्धीनि मास्टारफोर सारनियाव रिपर्ट होनानै हिसाब होनानै खैथा साइकेल बायदों बेखौ हिसाब होनानै सारनो हैनाय जादोंमोन। बे लेखायैनो दिनै सारा माने गंसे साइकेल बायदों बेखौहाय सारा माने स्टुडेन्टफोरनो हरफिनदों। जोङो खोब रंजाखांदों जे जोंनि मानगोनां एमएलए बा बिटिआरनि डेपुटि चिफ जिथु साइकेल बायनाय बे साइकेलखौ हरफिननायखाय जोङो खोब गोसोआव पार्टी हिसाबै जोङो रंजादों। आङो सफनगाव प्राइमारिनि जानानै बा सफनगाव प्राइमारि आफादगिरि जानानै आङो रोजा रोजा सारखौ आङो साबायखर बावदों। दिनै सारनि एबसेन्सआव मानगोनां जोंनि राजीव गान्धीनि हाई स्कुल एमइ स्कुलनि मास्टारफोरा नैबे सार हरनाय साइकेलखौ आंखौ राननानै होनो माने लिंहरदों। बे लिंहरनाय लेखायैनो आं दिनैहाय नैबे साइकेलखौ आङो गथ'फोरनो गथायनानै होबाय। बेबादिनो जिथु जोंनि एरियायावहाय बेबादिनो जिथु जाथायफोर जायोब्ला बेबादिनो सारनिफ्राय अरायबो मदद मोनगोन बा सहाय मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। मानो होनब्ला जोङो बेबादि जुदि सहायखौ जुदि मोननाय खोनायोब्ला जों पार्टी हिसाबै बा रायजो राजाफोराबो माने गोबां माने बाख्नायनाय मोनो बा रंजाखांनाय मोनो। जोंथ' पार्टी हिसाबै जोङो गोबां माने रंजाखायोआनोसै। बेबादि जोंनि डेपुटि चिफ बा जोंनि एमएलएनिफ्राय जुदि जोङो बेबादि जुदि होयोब्ला जों इनायनो माने रंजाखाङो गोसोआव। खारन जोङो हानायमानि जोङो सहाय खालामनांगौ। मानो होनबा रायजो राजाया जोंखौहाय बेबादि गोबांथार भट होनानै जोंखौहाय दिनैहाय बे सरकार सलायनाय बा देरहानाय लामायाव जोंखौहाय देरहा होबाय। दा जोङो जि हायो जोङो माने रायजोफोरनो सरकार तरफनिफ्राय जोङो सहाय होनांगौ आरो हानायमानि सहाय होलांनाया मोजां। जिखिनि बिथिङावनो जाया मानो जोङो माने रायजोफोरखौ नायबिजिर खालामनांगौ बा जोङो सहाय खालामनांगौ। आङो दिनै बड'लेण्ड बुब्लिया दिनैहाय नैबे निउसनि जुगेदे फोसावना होगोन। नैबे सारादि दिनै बे राजीव गान्धी हाई स्कुल एमइ स्कुलावहाय दिनै नस्थ' जानाय साइकेलफोरखौ हरफिनबाय। बे निउसनि जुगेदि आङो बड'लेण्ड बुब्लि निउस सलायग्राफोरखौ आं खावलायदों जाहाथे नैबे साइकेल होनाय बा बिभिन्न माने सारा आसनि होबाय थादों। स्कलारशिपआनो होन बा बेबादिनो गोबां आइ न'फोरबो होदों, डिपार्टमेन्ट खामानिफोर होदों। बिथांमोना बयबो नुखादों। गतिके बेफोरखौ
नैबे बड'लेण्ड बिबुंलेंनि गेजेरजों जाहाथे मोजाङै रोखा रोखायै माने खिन्थिना होयो फोरमायना होयो जाहाथे आरोबाव जोङो उत्साह मोननानै जाहाथे बांसिन खामानि मावनो हायो बेबादि फोसावना होनो थाखाय आङो बड'लेण्ड बुब्लिखौ खावलायबाय आरो लोगोसे आङो जोबथारनायाव जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ आरो 69 नं कनस्टिटिउन्सि एमएलए गबिन्द सार आं बिथांखौ आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै जिथु दिनैनि निउस बे निउसखौ आं बेसेयावनो दोनथ'बाय बा फोजोबबाय होननानै आं बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिफ्राय नुजाफैनाय गासैबो नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो बाख्नायदों मानोना थांनाय 15 थारिखआव जोंहा स्टुडेन्टफोरनि साइकेला बायदोंमोन दा बे बायनायाव सारनिफ्राय जों हेफाजाब मोनफिनबाय आरो जि खैखान साइकेल बायदों बेखौ सारा हरफिननायखाय जों बहुद गोजोननाय थाबाय साबायखर बावहरनाय थाबाय आरो जाहाथे बिदिनो सत भबिसत माबाफोर बिपदफोर जायोबा बिदिनो सहाय मोनगोन होननानै आं सारनिसिम आसा खालामनाय थाबाय दिनैनि आं बुंनायखौ बिबुंथिखौ बेसेयावनो फोजोब थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन